खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। खन्थाइखौ लिरदों आंनो आरो आवरायगोनबो आंनो। खन्थाइनि मुं नोंखौ फैफिनगोन होनना मोनथिनायमोनब्ला। नोंखौ फैफिनगोन होनना मोनथिनायमोनब्ला। बाथ्रायाव दं मानसिया गोजान जायोब्ला गोसोआबो गोजान जायो होननाय। जेब्ला नों गोजानाव थादोंमोन अब्ला आं गासैखौबो खोमाना लाजोबदोंमोन। दा नों हरखाब नुजाफैनायाव आंहा बागदावखांनाय सोमजिबाय। दा नों हरखाब नुजाफैनायाव आंहा बागदावखांनाय सोमजिबाय। नोंखौ फैफिनगोन होनना मोनथिनायमोनब्ला रजे, नों मोजां मोननाय दखना बिदनखौ स्रायै गाननानै खाफालाव फोथा फुनलायना लांगोनायाव नेना थागौमोन आं। नाथाय दखनाखौनो ओरैनो थायो होनना आइया गुबुननोसो हरबाय। नोंखौ फैफिनगोन होनना मिथिनायमोनब्ला रजे, नोंनि मोजां मोननाय ओंख्रि सबायजों दाउला खासिजों, मैथाजों अमाजों, थाइगिरजों नाजों संना दोनगौमोन आं। नाथाय आफाया दाउला खासिखौ फाननानै गुबुन बेसादसो बायना लाबोबाय। नोंखौ फैफिनगोन होनना मिथिनायमोनब्ला रजे, नों मोजां मोनग्रा माइब्रानि गोज्जा जाहाबलायनाय बिदै बानायनायखौ दोनगौमोन आं। नाथाय बेखौबो आदैया सान्दुं गोसायाव देहाखौ थान्दा खालामनो होनना गोदावफैजोबबाय। नोंखौ फैफिनगोन होनना मिथिनायमोनब्ला रजे, माइ बारि, दुब्लि बारि बेरायनो लांगौमोन आं। नाथाय दा आयं बोराइया बोरमा मोसौ हाबो होनना औवाजों बेरा होथेना दोनजोबबाय। गोजोन्थों।